आयु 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 माबायदि गिदिर गोजौ हेमसाम सेंग्राजों आंखौ बोरै गोबालायनो बिदि हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनानै लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाफोर गोदानै चेनेलावहाय हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर गाबोननिफ्रायथ' लोखि फुजायानोखा नङा होमबा लोगोफोर बयबो नायलायदो लोखि फुजाखौ ज' जाजायनो इन्टारेस्टनो बिसि फिसा गथ' गथाय ज' जाजायनो लोगोफोर जोंनाबो खाथियावनो जायो नैबे जोंनि बे सालबारियावनो जायो आरोना लोखि फुजाया बांद्राय गोजान नङा ओरैनो 5 मिनिटनि लामा आरोना नायनोसै बोथोरा माबायदि जायो दाथ' आरो बोथोराबो बिराद गुंले जागासिनो दंना माबा गहां जागासिनो ओमफ्राय फुजा थिलियाव गना होबाथ' आरो नायनायानो जाला नङा होमबा लोगोफोर अखा बांखार हाबाथाय गथ' गथाय बोरैबा मोनोना थांनोबो ओमफ्राय बेरायनोबो एसे बोरैबा मोनो ओंखायनो माने दुर्गा फुजायावबो आंहा थांनायानो जायासै आरोना लोगोफोर दुर्गा फुजायाबो एसे खाथियावनो जायोमोन आरो बांद्राय गोजान नङा थांबा थांजागौमोन फाङासियासो मालाय सल' दामबोलायदो जि साफा सल' दामबोयो मिथिगोना फाङासिङाया मालाय थांगासिनो दङ थ' होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै दिनैथ' आरो जेबो जाया निरामिसबाबो नोंथांमोननो एसे बेखौनो शेयार खालामलांनोसै आरोना सानफ्रामबोथ' बिदिनो शेयार खालामखायोखा नङा होमबा लोगोफोर संनाय खावनायखौ बेनिफ्राय दिनै मा ओंख्रि नोंथांमोननो निरामिसबाबो एसे शेयार खालामना होलांनोसै ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर गिबियावनो माने दालिया रेडि आरोना दालिया रेडि जाबाय ओमफ्राय लोगोसे माने नै लाब्रा थाबाय जोगोनार गोमोनजों ओमफ्राय राजमा आरोना राजमाखौ आङो हराव हरसे सोमना दोनखादोंमोन लोगोफोर ओमफ्राय गुरै माबादा रुइबाय आरोना बुदा जेरै रुइयो बेफोरबायसानो रुइयो आरोना राजमायाबो नै बेनिफ्राय बेजों लाब्रा एवनोसै आरो मोनजायै बारायावलाय माथो बेफोरनो आरोना मोनजायैनि मा होनो निरामिसनि ओंख्रिया बेनो आरोना लोगोफोर बेखिनियानो बेसेथो मा मोनबाय थानो नङा होमबा बेखौनो संना लानोसै र' दालियाथ' मोनखांखाबाय मोनबाय लोगोफोर नै जोगोनारजों राजमाजों भाजा एवनायाबो आंना बरिया मोनबाय नै एसे नादब नुदब लाबाय ओमफ्राय दैया एसे फोरानबावगोन र' लोगोफोर बिदि दै दोना आरोना एसे नावमान फोरानबावगोन ओमफ्राय दालि थाखानानैलाय आरो मानो रोसि नांबावगोन नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय जि बरिया मोनदों आरो लोगोफोर ना न'निनो जोगोनार नालाय दसे खोबहाबनायावनो हारसिंनो बेफोरबायसा रेबे मोनलांजोबदो आरोना ओमफ्राय एसे फोरानबावनोसै दैखौ मोनबायबो ओमफ्राय गुदुं जाथ' माथो बोराया सिंग्रा लाबोदों नै लोगोफोर सालबारि बाजारनिफ्राय बाजाराव थांदोंमोन आरो ओमफ्राय जि गुदुंखा मा ओंखाम लाबोखो फिसाजोआ ओंखाम जानोसै नै जि आथुर जाफैखायो स्कुलनिफ्राय फैबाथाय ड्रेसखौनो माने खुस्लाबनो हाया आरो मा ओंख्रि जोंहा मा संदो दिनै बिदिल' आरो माने सोंनायानो ओमफ्राय जेनथेन माने ड्रेसखौ फुखांदोंबा गैला खान्थायाव हाबबाय गुदुं बालायाव गेलेनाङा दै मामि नावनाय मामियाव बालायाव गेलेनाङा लेथ्रा जायोना मैला नाङो माने दसे मबाइल जाखां लोंखां दसे मबाइल नायनायावनो बिनानाव गावदांनि मा होनो रिल्स खालामनायखौ नुदों आरो जेन'बा मा होनो सोरबा माने बिखौ सोरबा हौवाजों इडिट बानायदों जाहैबाय बे इडिट बानायग्रानि सायाव ओरैबायसा रागा जोंदों आरो बेसेरा बिनानावखौनो होननांसिगोन आरोना मानसियानो माने हिन्जावनिसो महर मोखांफोराबो सेम हिन्जावनि आरोना बडि मोखां सब माने हिन्जावनि बायसा नुजोबखायो आङो ओंखायनो माने आङो हिन्जावखौनो होननोसै आरोना बिनानावखौनो माने फंबायबो लिंलायला आङो बांसिन हौवानि माने रुबावनो गैखाया मानसिया हौवानि महर मुस्रियावनो गैखाया बांसिनानो हिन्जाव मानसिनि महर मुस्रियाव जिखिनो हक फुजायानो जा बा बेरायहैनायानो जा मानसियानो हिन्जावफोरनि ड्रेस हिन्जावफोरनि महर मोखां सेम हिन्जावानो बुंनांसिगोन आरोना लोगोफोर दायो माथो खालामबावनो मालाय गावनि गोसो बायदियै साननानै लायो गावथ' गाव आं साननाय मथे माने हिन्जावानो होननानै सानना लायो आरो गावनि गोसोआथ' हिन्जावानो हिन्जाव सानना लायो खोमा आरोना लोगोफोर बिराद मोजांबो मोनो आङो मानसिखौ बिराद नायबाबो अहाय आरो जोंफोर हिन्जाव मानसिनि फेस जोंनि मोखां महरफोरा माने गावदांजों हाया ना लोगोफोर जोंनि आखाइ आथिं जोंनि मा होनो महर मोखां
गावदांजो हाया लोगोफोर ओरैबायसा माने हिन्जाव मानसिनि फेस बिनि बडि गासिबो एकदम सेम हिन्जावानो नुयो आङो ओमफ्राय बेखौ माने सोरबा इडिट खालामदों आरो इडिट खालामदोंनो आरो इडिट खालामग्राफोराबो इडिट खालामग्रा आरोना जेबो इडिट खालामलाबायग्रा जासै आरोना ओमफ्राय इडिट खालामग्राफोरनि सायाव बिनानाव गावदाङा फंनैसो बुंदों आरो माने आंखौ बेफोरबायसा इडिट खालामबाय थानांला आरो जुदि आंखौ बेफोरबायसा इडिट खालामबावोबाथाय माने बाथ्राया बोरैबा जागोन ओरै रखम बाथ्रा बुंदो आरोना बिनानाव गावदाङा जिखिनाव भिडिअखौ एसे नायबानो जाबाय आं माने भिडिअखौ बिनानाव गावदांनि भिडिअखौ मोजां मोननानैसो आं बेफोरबायसा माने भिडिअखौ लानाय जादों आरोना नोंथांमोना गाज्रि साननाङा बेखौनो होबाय बेखौनो माबाय जेबो कन्टेन्ट गैया खोमा जेबो मा गैया खोमा ओरै होननानै बुंनो नाङा दे लोगोफोर आङो बिराद मोजां मोनो आरोना गावदां बिनानावखौ बिराद मोजां मोनो आं बिनि फाव फेसन माने सेम हिन्जाव बायसा मोननानै लायो आरोना आङो हौवा बायसाखौनो साना आरो बिनानावखौनो बुंबाय थाबाय आङो बेनिफ्राय जिखुनु भिडिअखौ एसे नायबानो जाबाय सोरबा माने इडिट खालामदों आरो बे इडिट खालामग्रा मानसिखौ ओरैबायसा माने रागा जानानै बुंदों आरो गावदाङा नायलांबानो जाबाय लोगोफोर आयु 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 माबायदि इडिट खालामनो हायो नोंसोरलाय अयनाय बानायनो एफा गिदिर गोजौ हेन्डसाम सेंग्राजों आंखौ बोरै गोबालायनो बेबायदि इडिट खालामनो हाखो आयु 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 थैगोनहाय नोंसोरजों मोनसेबो फट' मोजां माने पस्ट होजाया माबा मोनसे इडिट खालामनानै बा सोरबा हौवाजों गोबानाय बा सोरजोंबा बामजानाय सोरनिबा बिसिनायाव जिरायहैनाय सोरजोंबा उन्दुखांनाय अयथासार इडिट खालामना होनो हायोहाय नोंसोरो थैगोनसो बिनि गोसोथोनाया मा साननांगौ आंखौ बेबायदि गोबालायनाय फट'खौ नुबा नोंखौसो सानगोन माथो रावबो फोथायनाय नङा बेबायदि खालामो नामा एफा अयनायनो रागा जोंखादों आङो जेराव आंहा हारसिं सिंगोल फट'सो आं होखानाय बेखौ माने इडिट खालामना होनांगौ जाखो बिनि गोसोथोनाया मा सानगोन आंखौ रायजानांगौ बिनि गोसोथोनायजों ओरैनो बाव गोबालायबावनाय आसुरित आं रावजोंबो दिनैसिमबो बेबायदि फट'खौनो लाफेरबावाखै बेकग्राउन्डआव नायबानो सिनायखायो माथो अयनाय बानायनो सिनायासो थांखो ना माखो बेबायदि खालामना हगारनो बाहाय भिउस जानो थाखायनो आंखौ जात इडिट खालामना हगारबाय थाग्रा ना नोंसोरो आंहा रायजानांगौ नोंसोरनि थाखाय सोरजोंबा बयहाबो पार्सनेल मोजां मोननाय थायो बुजिया नामा नोंसोरो नोंसोरनि थाखाय नोंसोरनि इडिट फट'खौ लानानै बेहा गोसोथोनायजों गारजानांगौ आरो आंहा रायजानांगौ जानला मोनला इडिट खालामबाय थाग्रा बिसोरो आंखौ दिनै सोरजोंबा गोबानाय इडिट खालामलायबाय गाबोन सोरजोंबा उन्दुनाय माबा इडिट खालामबावगोन मा खालामनो मोजां मोनबाय थायो आजां गाजांनो खोनासं इडिट खालामग्रा नोंथांमोन मोजाङै इडिट खालामनोबा मोजां खालाम बेबायदि जानला मोनला इडिट खालामबाय थानो नाङा आंखौ होनखायो आं मोजां मोनाखै बेबायदि इडिट खालामनायखौ माने बिदि जानला मोनला एथ' मोजां सासे हेन्डसाम सेंग्राजों आंखौ बिदि गोबानाय होनांगौ जाखो आंहालाय मोजां मोननाय गैया नामा आंनि मोजां मोननायाबोथ' फोथायनाय नङाना बेबायदि गथ' सर' इडिट खालामना होबाय थाग्रा बाहाय भिउसनि थाखायनो मा इडिट खालामनो गोसोखाङो फालाय गथ' सर'नाव नेक्स्ट टाइम बेबायदि नुबावोबा गोबां मानसिफ्रा आंखौ शेयार खालामजोब्बाय नोंगौ साननानै सेंग्राफोरखौ सिख'जोबसिगोन बिचारनि सेंग्राफोरखौ सिख'जोबसिगोन मासिगोन होननानै बेसेबां इडिट खालाम लेदेर पस्ट होगासिनो मिथिया नामा आंसो नुगासिनो फुंनिफ्रायनो सोरां जेननायनिफ्रायनो खयथा नुगासिनो आङो बाहाय रागा जोंखादों आङो मिथिबाय आरो आंखौ बेबायदि इडिट खालामबाय थाखा नाम गैयिनि बरनामनो मोनगोनबाबो बाव सेंग्रा सिख'जोबनायनि लाजोबनायनि दावराव खालामजागासिनो आंहा इडिट खालामनानै होग्राफ्राबो होग्राखा मा खालामना होयो लोगोफोर दायो बेलासि सम आरो बेलासिनि 4टा बाजिसोआव आरो जोंनि माने सेल्फ हेल्प ग्रुपआ न'खर जायो आरो लोगोफोर गावबागाव न'खर बिदिनो न'खरसे जालांबाय थायो आरो ओमफ्राय दिनै माने जोंहानाव गोलैदों आरो लोगोफोर फार्स्ट माने जोंहानिफ्रायनो लांग्रोनो ओरै होननानै बिसोरो जोंहानाव फैगोन आरो दायो ओमफ्राय जोंहानाव माने मिटिङा जाफैगोन ओमफ्राय लोगोसे माने
साबो होयो लोगोफोर खलासे खलासे ओमफ्राय आङो माने फैनायबो जायोना खायसे खायसे मानसिफोरा माने बिदि थांलाय फैलाय माने गैयाबो आरो ना थांलाय फैलाय खालामनायबो जाया ओंखायनो मिटिंफोराव फैयाब्लाथाय माने उइनो दिना माने फैनाय जाया आरो ना लोगोफोर ओंखायनो माने आङो गाइखेर पेकेटनै लाबनो होदो आरो बोरायखो ओमफ्राय लोगोसे बिस्कुट ओमफ्राय गाइखेरखौथ' जोङो माने गाइखेरखौ होआबाथाय होजाया आरो लाल साहा बांसिनानो माने लाल साहा होयो गाइखेरखौथ' मोननो थाङा नालाय जिहेतु ओमफ्राय आं ओंखायनो माने बोरायखौ गाइखेर लाबो ओरै होननानै खोन्थादों आरो ना बायनाय गाइखेरखौनो आमुलखौनो होनोसै ओमफ्राय लोगोसे बिस्कुट पेकेटसे ओमफ्राय बेसेबा गिदिर खान्थायाव फुदुंदों लोगोफोर माने टटेल जोंना 12 जन जायो आरो ग्रुपआ 12 जन जायो ओमफ्राय दायो 12 जन ओमफ्राय बिनि आरो गथ' गथाय थाबावोना लारि रुन्थ्रि दालाय दासा सोरनाबा फिसा गोनां सोरनाबा फिसा गैयि इफोरबायसा फैफायो नालाय लोगोफोर ओंखायनो माने थोनाय सार थोयि सार खान्थायाव टिप होखादों नै फुदुंखाना लाग्रोनोसै मानसिफोरा दायो फैथ'वाखै अब्लाबो सापानियाथ' रेडि जाखानांगौ नङा होमबा लोगोफोर भारासो लाबदो मालायनि भारासो बायबाथाय मोनबाय नोंसोरो जोंहा मिथिं जाफैनानै सेफायना गालांबा सेयारानो गंनैल' सेयारखौनो बायनो हायाखै दे लोंसाबदो दे लोंसाबदो आमुल साखोनो गान्दुखौनो गांसे लायज'नो खामफ्लाय बायदि गान्दु जाजा सोङोहाय आइ बिखुमजो रांगावलिया माबा गान्दुखौनो बिलायलांबाय ओइ गाइखेरानो ओंखारा आब' ओंखारथारा गाइखेरानो आखायानो बोनो रोङाबा गाइखेरा ओंखारो